नोंथाङा एआइजों आलु टमेट'नि भाइरेल भिडिअ खालामनो सानदों नामा? आरो नोंथाङा लं भिडिअ बानायनो ना शर्ट भिडिअ बानायनो? जुदि नोंथाङा भाइरेल भिडिअखौ लुबैयो अब्ला लं भिडिअ बानाय। नैबे एआइजों बानायनाय भिडिअखौ नायना लाग्रो। आदा आलु, आं भुटान रायजोआव माला बेरायनो लांगोन? टमेट' सना, रलै, आंहा बिल मोनथ'वाखै। आदा आलु, आंखौ भुटानाव लाङालासिनो बेवसो लाबोबाय। जुदि नोंथाङा बेबादिनो एआइजों आलु आरो टमेट'नि भाइरेल भिडिअ बानायनो गोसो, अब्ला भिडिअखौ स्किप खालामा जासे स्टेप बाय स्टेप नायना नट खालामना ला। नङाबा मोनसे गोरोन्थियावनो आंनिया खालामबाबो जाया बुंगोन नोंथाङा। फैदो मबाइल स्क्रिन रेकर्डआव होमबा। गिबियाव गुगोलाव हाबग्रोनोसै, सार्च बाराव टाइप खालाम चाट जिपिटि। दा बेयाव सिगांनि लिंकआवनो हाबदो। दा नैबे आस्क एनिथिं नुदोंना, बेयाव ओरैबायदि टाइप खालामदो, आंनो आलुनि केरेक्टार नांगौ, बेनि देहाया मानसिनि बादि, नोंथाङा बेनि इमेजनि थाखाय प्रम्प्ट लिर। एग्जाम्पल आं सिम्पोल बिदि लिरबाय, जेबो गोनो गोथो जानाङा, नोंथांमोनाबो सेम बिदिनो लिरनो हागोन आरो सेन्ड खालामना हो। नै दा नायदो, नोंथाङा आलुनि प्रम्प्टखौ हरबाय, दा रेसिअ'बो हरफादों नै लं भिडिअनि थाखाय। आरो जोंहा दा टमेट'नि प्रम्प्ट नांबावगौ, बेनि थाखाय फिन गाहायनि आस्क एनिथिंआव टाइप खालामफिनबावनांगोन। सिम्पोल हिसाबै टमेट'निखौबो हर, बेखौ गार्ल बानायना हर, जास्ट बिदिल' लिरना हर डाइरेक्टनो, गोलाव लिरबावनांगौनि गोनांथि गैया मानोना जों गोजौआव लिरखाबाय। दा सेन्ड खालामनाल' होदो। अब्ला नै टमेट'निखौबो हरबाय। दा बे प्रम्प्टफोरखौ कपि खालामनो थाखाय नै गावबागाव कपि अपसन दंखायो। दा जों फार्स्टआव आलुनि प्रम्प्टखौ कपि खालामना लाग्रो। बेनिफ्राय जों बे प्रम्प्टखौ इमेज खालामनो थाखाय गुबुन गुबुन भिडिअ जेनेरेट एपफोर दं, नोंनि सुबिदा नायना नों जेनेरेट खालामनो हागोन। जेरै आं फ्ल' एपआव खालामना दिन्थिनोसै। बे एपआ नर्मालाव जों दिनाव मोननैल' भिडिअ जेनेरेट खालामनो हायो, बेखायनो जिमेलफोरखौ बुरजा खालामना मोनसे जिमेलाव मोननै मोननै भिडिअ जेनेरेट खालामनो हायो। आं दा फ्ल' साइटआव हाबफैबाय, बेयाव निउ अपसनाव थुना हो। दा नै बेयाव पेस्ट खालामना हो आलुनि प्रम्प्टखौ। फ्ल' एपआव नैबेखौ नाङा जोंनो, जोंहा एक्सट्रा अपसन दंखायो फ्ल' एपआवहाय। बेनिफ्राय नैबे गाहायनि इमेजाव थुना हो। दा बेयाव इमेजखौ ला आरो 16:9खौ ला, एक्स 1खौ ला मोनसेल' भिडिअ जेनेरेट खालामनो थाखाय। नै बेयो नेन' बेनानाखौनो दोन। बेनिफ्राय डाइरेक्ट सेन्ड खालामना हो, अब्लानो जों दा आलुनि महरखौ मोनगोन। दसे नेनांसिगोन जोङो। नै आलुनि महरखौ जों मोनबाय। जों दा बेखौ सेभ खालामना लाग्रो, गोजौनि थ्रि डटआव थुना डाउनलड अपसनाव थुना हो। अब्लानो इमेजआ सेभ जाना थागोन गेलारियाव। बेनिफ्राय फिन चाट जिपिटिआव फैफिन, आलुनि केरेक्टारा जाखांबाय, दा टमेट'निखौ कपि खालामना लादो। कपि अपसनाव आरो फिन फ्ल' साइटआव फैफिन। बेवहायनो गाहायाव पेस्ट खालामना हो, बेयावबो रेसिअ'खौ दानना हो आरो इमेज अपसनाव क्लिक खालामना हो। बेयावबो इमेज 16:9 इन्टु 1 नेन' बेनानाखौनो सेलेक्ट खालामना फिन सेन्ड खालामना हो। जेनेरेट जाजासिमखौ दसे सम नेनांसिगोन। अब्ला नै टमेट'नि इमेजखौबो मोननो हाबाय। बेखौ दा थ्रि डटआव थुना डाउनलड खालामग्रोना लाग्रोदो। दा जों निउ लाफिनदो, एबार भिडिअ जेनेरेटनि थाखाय गिबियाव प्लास आइकनाव क्लिक खालामना हो आरो इमेजआव थुना हो, अब्ला डाइरेक्ट फाइलाव हाबगोन। बेयाव इमेजखौ सेलेक्ट खालामना लादो, टमेट' आरो आलु सानैनिखौबो, मानोना बे सानैजोंसो ज' थानाय इमेज बानायगोन। बेयाव आपल'ड जागासिनो इमेजआ। दा बेयाव सिनखौ टाइप खालामना होनांसिगोन। बेयाव नों गोसोबायदि भिडिअ'आव बुंहोनो हागोन जे नों मा टाइपनि भिडिअ खालामनो, मा बुंहोनो, गावबा गावनि गोसोजों बानायनो हागोन। एग्जाम्पल आं लिरना देखायनोसै। आलु आरो टमेट' सानैजों मोनसे बिबार बारियाव बेरायनाय इमेज बानायना हर। जास्ट बिदि लिरना नैबे इमेज अपसनाव क्लिक खालाम। कमा होनांगोन दै। बेवहाय इमेजखौनो दोन, भिडिअ साइजआ 16:9, भिडिअ जेनेरेटआ मोनसेल' एक्स 1, गाहायनि नेन' बेनानायावनो। बेनिफ्राय डाइरेक्ट सेन्ड खालामना हो। नै इमेजआ जेनेरेट जानो लागासिनो, जास्ट दसे सम नेदो। नै इमेजआ फैबाय, जेरै जों बिदों बिदिनो हरबाय। दा बे इमेजखौ डाइरेक्ट भिडिअ जेनेरेट बानायसै जोङो, नैबे एनिमेट अपसनाव थुना हो। दा नै बेयाव मेनसन खालामना होदो भिडिअ'आव मा बुंहोगोन, मा खालामहोनो। नैबे एनिमेट अपसनाव थुना हो, भिडिअ सेटिंखौ बानायग्रोना लासै, बेयाव 16:9 लासै, एक्स 1 लासै, भिडिअ टाइम 8 सेकेन्ड लासै, गाहायनिया अमनि प्लास बेयावनो जायो। दा मेनसन खालामना होनोसै। एग्जामपोल टमेट'आ बुंबाय, आदा आलु आंखौ भुटान रायजोआव माला बेरायनो लांगोन? स्पेस बा मोनसे एन्टार होना हो। आलुआ बुंबाय, टमेट' सना र'लै आंहा बिल मोनथ'वाखै। जास्ट बिदि लिरना सेन्ड खालामना हो, अब्लानो भिडिअ'आ जेनेरेट जागोन। एखेबारे गोरलै प्रसेस लोगोफोर, एआइजों भिडिअ जेनेरेट बानायनाया। दसे नेनांसिगोन 40-30 सेकेन्डसो। अब्ला नै भिडिअ'आ रेडि जाबाय। प्ले अपसनाव आदा थुना आलु हो। आं भुटान रायजोआव माला बेरायनो लांगोन? टमेट' सना र'लै आंहा बिल मोनथ'वाखै। आदा आलु। आंनि लिरनाया एसे मिस्टेक जादों, आंखौ होननाया खौखौ लिरनो बावदों खोमा आं। जायखिया नोंथांमोनहा थिक लिरबानो जाबाय। बेयाव एडिट अपसनबो दंखायो। दा जोंहा भिडिअ'खौ सेभ खालामग्रोना लादो। गोजौनि थ्रि डटआव थुना हो, अब्ला नै डाउनलड अपसनाव क्लिक खालामना होबानो भिडिअ'आ गेलारियाव सेभ जाना थागोन। होनबा सिन मोनसे जाबाय। दा बेनि उननि पार्ट 2 भिडिअ खालामनोबा फिन फ्ल' एपखौ अपेन खालामफिननांगोन। निउआव हो, सिगांनि बादिनो सेम प्रसेस। प्लास आइकनाव थुना हो, बेयाव इमेजआव, अब्ला नै फाइलाव फैबाय। दा बेयाव सेम केरेक्टारखौनो ला, अब्ला नै बेयाव फट'आ आपल'ड जागासिनो। जों पार्ट 2नि थाखाय टाइप खालामफिनसै। एग्जामपोल आलु आरो टमेट' बे सानैखौ वाटारफलाव बेरायना खोथा रायलायनाय इमेज हर। जास्ट बिदि टाइप खालायना गाहायनि इमेज अपसनाव थुना हो। बेयाव इमेज 16:9 × 1 गाहायना नेन' बेनानाखौनो दोन, बिनिफ्राय सेन्ड खालामना हो। इमेज जेनेरेट जानायखौ दसे नेसैलाय जों। नै जोबोर समायना प्लेसखौनो हरबाय। दा बेखौ डाइरेक्ट भिडिअ जेनेरेट खालामनो थाखाय नैबे एनिमेट अपसनाव थुना हो। दा बेयाव मेनसन खालामसै। एग्जामपोल टमेट'आ बुंबाय, आलु आदा भुटानाव लाङा लासिनो बेयावसो लाबोबाय। गाहायाव स्पेस बा एन्टार होना हो खेबसे। आलुआ बुंबाय, उनाव लांसै सना। जों मेन भिडिअ'आव बुंहोनाय खोथाखौ डाबल कमा होना हो, जाहाथे एआइआ बुजिनो हायो। जास्ट बिदि लिरना सेन्ड खालामना हो। अब्ला नै भिडिअ जेनेरेट जानो लागासिनो, दसे सम वेट खालामनांसिगोनलाय। नै जोंहा पार्ट 2 भिडिअ'आ रेडि जाबाय। दा प्ले खालामना नायनायसै। आदा आलु आंखौ भुटानाव लाङालासिनो बेवसो लाबोबाय। होमबा दा नोंथाङा भिडिअ'खौ सेभ खालामना लानो थाखाय सिगांनि बायदिनो थ्रि डटआव थांनानै डाउनलड अपसनाव थुबानो भिडिअ'आ गेलारियाव डाउनलड जाना थागोन पार्ट 2 भिडिअ'आ। दा बेफोरबादिनो पार्ट बाय पार्ट दिहुननो हायो, नोंथांमोनहा एसे गोसो होना नायब्लानो मिथिखायो। आं दा भिडिअ'खौ गोलाव फोलावा जासेनो बेयावनो फोजोबनो सानबाय। दा नोंथांमोनहा बे पार्ट बाय पार्ट जानाय भिडिअ'खौ YT create एपआव जयेन खालामना मोनसे आबुं कार्टुन भिडिअ बानायनो हायो।